खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बे खेबाव 44 नं गरेसर विधानसभा बियाबनि रायजो राजाया जायगानि बिजाथि नागिरदों जायगानि बिजाथि हास्थायनाय बायदियै 44 नं गरेसर विधानसभा बियाबाव इउ पिपल दोलोनि बिजाथि पवित्र कुमार बर'आ गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय नंगौ दिनै आसाम विधानसभा बिसायख'थिनि बिजाथिलाइ गथायनाया जोबथा सान बे लेखायैनो दिनै 44 नं गरेसर विधानसभा बियाबाव इउ पिपल दोलोनि बिजाथि पवित्र कुमार बर'आ बिजाथिलाइ गथायो इउ पिपल दोलोनि बिजाथि पवित्र कुमार बर'आ बिजाथिलाइ गथायनायाव मिरु इउपिपिएलनि वर्किं प्रेसिडेंट एमपी रनगोरा नार्जारी मिरु इउपिपिएल माइनरिटी सेलनि आफादगिरि नजरुल इस्लामजों लोगोसे सीडब्ल्यूसीनि दैदेनगिरि इउपिपिएलनि मावथिजों लोगोसे रोजा रोजा रायजोफोरखौ लानानै बिजाथिलाइखौ गथायो बेबाराव 44 नं गरेसर विधानसभा बियाबनि रायजो राजाया गरेसर हालामनि बिजाथि नागिरदों बिनि थाखायनो इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै आंखौ नागिरदों होननानै फोरमायदों इउपिपिएलनि गरेसर विधानसभा बियाबनि बिजाथि पवित्र कुमार बर' बिथाङा खुलुमबाय नमस्कार अस्सलामु अलैकुम दिनैनि जोंनि पिपल दोलोनिफ्राय जोङो जिहेतु गरायसर विधानसभानि गेजेराव आंखौ इउपिपिएल दोलोआ पार्टी हिसाबै प्रटेक्ट खालामदों आं बेनि थाखायनो जोंनि दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि आरो बारग' सीएम मानगोनां प्रमद सार बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नमिनेशन दाखिल खालामनाय गोथार हाबाफारियाव जोंनि दोलोनिनो मानाव गेदेर वर्किं प्रेसिडेंट लोगोसे राज्य सभानि सांसद मानाव गेदेर रनगोरा नार्जारी बिथाङाबो नुजाफैदों बेनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर बावदों आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनि माइनरिटी सेलनि मानाव गेदेर आफादगिरि मानगोनां नजरुल इस्लाम बिथाङाबो नुजाफैदों आरो बे हाबाफारियावनो जोंनि सीडब्ल्यूसी नेता मानाव गेदेर मुजिब आली बिथाङाबो नुजाफैदों बेनि थाखाय बिथांखौ आं साबायखर बावदों आरो दोलोनि गासै स्तरनि माने दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जिहेतु रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर प्रमद बर' सारनि सरकारनि दिनावनो जोङो भाग्य क्रमै भाबै मोनथाम समष्टि सुक्लाय सेरफां समष्टि नाग्रिजुलि समष्टि आरो हरिसर समष्टि हरिफोरदेव समष्टि बे मोनथामजों दाजाबनानै गोदानै विधानसभा समष्टि मोननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानाव गेदेर प्रमद सार बिथांनिसिम आरो माने इउपिपिएल सरकारनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों दायो जिहेतु जोङो 2,05,000 जोंनि बे मोनसे समष्टियाव भटारफोर दङ बेनि गेजेराव आं दा मोनदांनायाव गामि आरो सुबायाव थांनानै जिखिनिखौ मोनबाय जिहेतु आंजों माने प्रटेस्ट खालामगोनबा बिजेपिआ दङ हिसाबै बिजेपिआव लकेल केन्डिडेट गैया दा बेनि खेत्रआव रायजो राजाफ्रा नागिरदों माने लकेल केन्डिडेट नांगौ होननानै स्थायी माने केन्डिडेट थायोबा मोजां जायो आरो नोंथाङानो जिहेतु स्थायी केन्डिडेट आरो नोंथांखौ बयबो रायजो सिनायो बेनि थाखायनो नोंथांखौनो जोङो देरहा होनो थाखाय नाजादों होननानै आंनो फोरमायदों 80निबो साव थांनांगौ जेरैबायदि माने डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि सिङाव जिखिनि माने 55टा डिपार्टमेन्ट दङ बेनि बागै जिखिनि मोनथायफोर अधिकारफोर दङ बेखौ आर्टिकेल बेसिसाव जोंनि जितु 26टा जनगोष्ठीनि जिखिनि अभाब अभियोग समानै भाबै जों खामानि मावलांनायनि जितु जोंनि उद्देश्य मिशन आरो भिजन बेनि गेजेरजों जिखिनिखौ मावनांगौ आङो हागौसियाव सरकारनिफ्राय आदाय खालामनो थाखाय नाजागोन आरो